Ayo. So hello everyone, welcome back to my channel. Guys, मोजाङै न' जानांगौ. So ha? आखाइजोंनो So दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै नामा होनो लोगोफोर. So चलो स्टार्ट खालामनायनि सिगां मालाय नै मामाहा सा लोंदों मालाय लाल सा ओमफ्राय बिथिंजाय जानना लाहरबाय लरहा ओमफ्राय आरो थावबो जानना लाहरखाबाय आरो थावखौ जानना लायाखै थावखौ हरना लाखाबाय आरो ना लोगोफोर ना मा होनो गायदे ओमफ्राय मा बनायनो थांगासिनो दोङो दिनै माने जाहा दिनैनि मोनावनि खायद'आ मा खायद' नायदो सामब्राम हरना लाखाबाय इथिं जेबो गैया 100 टाकानि बयलार बेदर बायना लाबोदो बेखौनो जानसै आरोना बिथिंजाय फानलु माबाना लाखाबाय बेदरा माहाय नालाय स' ओंखायनो फानलुखौ माने गोग्गोम माबाना लाखादो आरो दरनै जाबाबो जानाय हेनसा मोननायनि माने मानो माबासाहै फानलु गोसा दोंलाबदोंना हा ओइ मेरला मानसि हा खामबाय खामहोलायबाय नै सासेया लागा ayo ayo oi mana biar sudah ini tua boiler mabalnya le dia baking biar dendang biar tahu no biar gue naik biar kayak aha bijinya kerja me gunung hablanya habsubnya oma gue terus ini ya गोथाव जागोन ना जाया दुन्दियाबो गैया बेलाहिबो गैला दां हा बेलाहिबो गैला दा गाबोनसो बजार गाबोन सनिबार मादि जागोन गोथाव जागोन ना गोथाव जाया जालाबाय खोथा नायनोसै दा ना लागायना हर खानसे फानलु मा पुजा होदों नामा इदि खालामनानै साला हा गोजाङालै आंखो नाहरलायथिं हा हिजोमदों नोंनियालाय दिनैलाय बिमायालाय सोर बिमा आरोलाय हा जाहा मैगङा बयलार दं ओमफ्राय आरो मा जागोन बयलार दं ओमफ्राय दालि दं ओमफ्राय मैथ्रु फिथाइ माथो मैथ्रु फिथाइ माबायालाय दालियालाय माला बनायहरगोन बेखौलाय ना दै जानाया दोङो स' नायदो आरो ना लोगोफोर दै जानायमोन माहायल'सो माथो हा मा दोङो माबानि मानो मोनलायो भाजि फ्रिसआव स' ओमफ्राय थिंजाय नै थावासो ओंखारदोंना मेजेमथ' गैखाया दानिया बयलार बेदरफोरा माबा मानो मोनलायो 3 किल' जानायसो हायसोदों मोजां आरो मा खालामदो हा
खायलें जाबोदो फानलु फानलुनो संख्रै स्वाद के अनुसार हनै मासेयाबो हायबाय ओमफ्राय मासेया खारलांबाय इथिं Halo. Ini ada. Udah masuk. Kapan sih? Kayak minit. Masuk. Coba. How moja nutarbaय नोंखौ दायो ना खालामनायखौ ये अभी रेडी हो चुका है आधा पक गया है आधा अभी इसको खाएगा ये फुरगाव होइनो दायो हरना होसिगोन हालदि हरना होबाथाय आरो मोननायसै आरो माखो बेदरा 100 टाकानियालाय हिसाब खालामनायमोन आं दोहैयो लोगोफोर हिसाब खालामनायाव माबा मोननाय आरो 16 मोननाय आरो ना 16 था नङा 18 था ओमफ्राय आरो बिखाखौ लायाखै आरो बिखा मोनसे दोङो मोनसे खावनै ओमफ्राय सासेयाव साब्रै मानसि दोङो नालाय जाहा ओमफ्राय सासेयाव माने मा फ्लांखोथाय साब्रै मानसि दोङो नालाय जाहा होननानै होनदों सासेयाव ददब्रै मोनजागोन आरो 4 into 4 16 ओमफ्राय मोननैया मामानि आंनि मोनसे ओमफ्राय बिखाया बाबानि ओमफ्राय बेहा सिन्था खालामनाङा नोङो माबाखौ इखो दालिखौ बांद्राय जाबानो जाबाय दा थाङि थुङिहे बेहासो ग्राव मोनजाहैनाय जायो आंहाथ' बिदै माने रोसि आथा-आथाखौल'सो जानाय जायो साला बेसो मोनजामारजोबो उनावहाय ना नायलाय नाय इथिं मा नायब्रा दे केमेरायाव मायबा आं लाजिनो बेदरखौ खोबखांनानैसो जा माबाखायोलै आं थामनेल लानो नामायबा अयनायखा बे मानसिया मा हयबो माबाया बियो नापेगाय दे बुआलाया नाखा रायजोफोर आंखौ फुवाखै मादों बुनो नामायदों साकुदों थुनो नामायदों इयो उदैया एसांबो देराखै दे आंहा मिथिबाय साकुदों थुना होनो दिंखानांगोन नाम गोदान दिनाबालाय बोरै जानांगौ जाखो ओइ बुगाले बेखौ माने एदावनोबा आरो ना बेखौ एदावनोबा बेसां एदावनो माने बुगाले होनोना गायदे होनोना मा होननो गोसो माने भिडिअ'सो एदावजायो आरो हरसेयावबाथाय होखागोन आरो ना ओंखायनो भिडिअ रेकर्डिं खालामबाय थानाय टाइमावनो बरियाहै एदावखानांगौ आरो बेखौ ना गायदे ओंखायनो थुलासिनो भिडिअ खालामबाय थानाय जाफ्लांखायो मानजायो दे मानजायो नोंहाजों मानजायो थुलासिनो जाबाय थादों नै बरिया खामबाय ना खामबाय ओमफ्राय दायो टेस्टपाट होखानोसै इथिंजाय दायो टेस्टपाट होना लासिगोन ओमफ्राय आरो उनाव ग्रोब जासिगोन आरो दा नायदो नामा जायो दायो नायदो होनना सोंनाय जायोलै दा इडिटिं खालामबा मा खालामबा लोगोनो दरं सोंहैयो खैथा हरगोन 2टा आराम जाबाय न'खर खामाखै गोजा आराम जाबाय नै लोगोफोर गोजा बरिया जाबायनो दै लागाव दांना हरदों होनबालाय मा 100 टाकानिबाबो माथो गाय गावगा दै माहाय हरै फोमोनबाय थाखानायमोन बियो आं भिडिअ लायाखै आरो भिडिअ लाथ'वाखैमोन
क्लिप फुटेज लाथाखैमोन जाखाबाय दे गोजा जाखादों माबाया मा होनलाय बेफोरो र' आइ बिखा बरनगासिनो दायो नै मिट मस्ला माबाखा सानराइज चिकेन खारि चिकेन कारि जेबो हरला चिकेन खारि गलायबाय मालाय अभी बस इंतजार है मोननायनि इथिं खांबो जानहरखाबाय सुहैबाय माबाय ओइ मेगनासो गिग्रोयो हा मेगनासो गिग्रोयो आं गरम मोनबाय स' लोगोफोर नै लावबाय बिदैफोरा नायदो दानिया जि मोजां नुखादों ना केमेरायाव मोजां नुवाखै बेयो नै बे थावा आयै नै बे मालखौ दायो जागोन आङो रुटिदों बा रुटिदों हख्लायनांगौ दायो रायजोफोर स' ओमफ्राय बिथिंबो दैनि मैगंखौ गुदुं खालामहरबाय ओमफ्राय बिथिं खामा मोनसिगोनानो ओमफ्राय बिथिंजाय बियो जबाय थादों ओमफ्राय बिथिंजाय बेलाय माबानानै ओइ साला इखौ माबा खालामना दोनखाबाय दायो नाबानो जासिगोन आरो ना दा गुदुं बनायना होगोन स' दायो मोनबाथाय जानोसै मानसि स' थेंक इउ दिनै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय स' मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबावसै आरो ना स' थेंक इउ टाटा बाय बाय